नों जुदि गलाब बिबारजों रंजानो गोसोब्ला गिबियावनो बिनि सुनि बिसखौ सहायनो सोलोंग्रो। मोजां मोननायनि सिगां ब्रेकआपनि स्ट'रिखौ फरायग्रो। नङाब्ला नों मोदैनि अखाजों सिजानाव लोमजानांगोन। सोरबा नोंजों रायज्लायनायखौ बन्द खालामबायब्ला साननानै लादो बे नोंखौ बावगारबाय होनना। मानोना जेब्ला सुबुङा गुबुन लामा लायो अब्ला गिबियावनो रायज्लायनायखौ बन्द खालामग्रोयो। आंखौ फाग्ला बुङो बुंथों, आं फाग्ला बुंनायखौनो मोजां मोनो। रावबो मावनो हायै खामानिखौ सोरबा मावनो हायोब्ला बिनो जाबाय फाग्ला। फाग्लाया गोजां बोथोराव सि जोमाब्लानो उन्दुनो हायो आरो गोलोम बोथोरावबो कम्बल जोमनानै गोजोनै उन्दुनो हायो।